Nah, लामाया नैबायदि दे गामिनिया ओरै माइ दुब्लि दं माइ गाय गोदोना गारिया फैबाय ओइ थांसै दे थाथ' बाय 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 आं ट्रलिखौबो लाबोलाय अरुणाचल आरो ना अरुणाचल नों लाबाय नोंनि खोलाखागोन आं लायबाय एखुजानि रुमफ्रानो आलाय सिलाय जाजोबखाबाय आरो ना एकदम बादि नायलाय माबायदि जाजोबखो अबस्थाया ओरैबो जानला मोनला जाजोबबाय आरो ना स' आं दायो पेकिं खालामग्रोनो ना गोसोफोरा मा जायोना इखौबो लांनो जायो आरो ना खिन्थु लाबाय आरो ना आं दायो बे पेकिंआ जाजोब्बाय आं दायो बेयाव लाबाय ओमफ्राय नैयावबो खरसा लाबाय आरो ना मारैसै पान पेपलि गायनो नागिरदों नैयावनो निमबो लाबोदो नै बागान माखा हाग्रा जाजोब्बायलै दैज्लां जाबाय नालाय मा खालामबावनो अके गाइस आंना अलमस्ट रेडि जाजोब्बाय आरो ना ट्रलिया आंना नैबेनो बांद्राय गेदेर नङा दे फिसा साइकेल लाबाय आङो बांद्राय गेदेरबा खस्थ' जायो माने ट्रेनाव अके थांनो ओंखारबायानो ना स' जोङो थांगोन अरुणाचल आरो ना अरुणाचलनि बांद्राय भितराव थाङा दे जोङो अरुणाचलनि ओरै दैमुख इटानगर सेरावनो ओमफ्राय जों गासै मानसिफोर थांगोन जाहैबाय 6 जन थांगोन आरो ना ओमफ्राय जोंना चार्चनि प्रग्राम दं आरो ना ओजा ओमफ्राय जों गासै 6 जन मानसिफोर थांगोन ओमफ्राय जों दा साथाम न'निफ्राय ओमफ्राय लामानिफ्राय साथामा गाखोगोन आरो ना स' थौदो माबोरै जायो नायलांबाय थानोसै ना देखायलांबाय थानोसै जाबायना अनजिला ओरै देखायलाय एक्साइटेडनि येस सोजोबना लाना न'निफ्राय मानसि लादिया माइ आं ट्रलिखौबो लाबोलाय अनजिमा थांना आंनिखौबो बोलाय एकदम जायगाया हाब्रु जाजोब्बायलै नायलाय अखा हानानै आयु गथ' हाख'वाखै सोंनो ओइ र' हाब्रुआव होनालै हायाव होआ नों लाबाय नोंनि खोलाखागोन आं लायबाय एखुजानि सेख'लायदो लानायनि आं लानांगोन दे आं लागोन दोन ओइसाव दोनलाय ट्रेनाव खनसे थिखांबानो एख' भेजाल गैला थाइसे जालाय गासिबो ओमफ्राय बांद्राय लाबाखै सिनिया फिथानि मोनसेया जाबाय दे नैनिया नैदि जादों आरो ना फिथाइया जानोसै आङो मासि गोथाव इना रायलायनायनि दिनखा मासि जानोखाय गावबा गाव स्टाइल थायोना मोनसे नङा होमबा रायलायनायनि दिनखा जेबो नङा जोंना बिराद मोदोलाय गोदोना गारिया फैबाय ओइ थांसै दे थाथ' बाय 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 अनजिला बाय बाय ओइ इखौ दिलाय ट्रलिखौ लाथ'लाय ओइ जा गिलिरलै मा ओंख्रि जाबोनाय माने एसे गोबाव जानायलै नोंलाय नोंसोर लामाया नैबायदि दे गामिनिया ओरै माइ दुब्लि दं माइ गायजोब्बाय इयाव नै ओरै जों दा पिरबिलिजों थांसै गारि लांथ'ला ट्रेनजों थां ओमफ्राय आं माया गाखोनांगौ जाखो सिगाङाव जोङो नै थांगासिनो दायो सुरपेटा थांनोसै आरो ना स्टेसनसिम जोंना बस सानै आदैया मा ओंख्रि जादों होनदोंमोन ना खै बोसोर जाखो गारि सालायनाया खै बोसोर जाखो आंना आं 3 बोसोर ओमफ्राय दा बर्थमान माबोरै सोलिगासिनो गारियाथ' बिराद बुरजा जाबाय खोमालै जायजोबबाय नोंना थिग दङ स्टेसन मोनहैनानै ओमफ्राय आं टिफिननिसै दा बेखिनियावनो दोनथ'नि र' एसे मोनफैबाय जों दायो स्टेसन खनसे हेल' माया सासे फुजा हेल' ओमफ्राय नोरै सानै दंबावो आरो ना रायलायगासिनो बिराद बिजि रायलायनायाव अके दायो जोंना स्टेसनाव सफैबाय आरो ना दसेल' जाफैबाय सफैनाया ओमफ्राय नैबायदि आरो ना स्टेसना ओरै दङ ओमफ्राय बेयाव मानसिफ्रा जिरायजोबना दङ दे ओमफ्राय ओरैबो दङ ओमफ्राय जोंना टिमा नैबेयाव जिरायना दङ ना इनिफ्राय जोंना माबायाव जागोन आरो ना 6टा 15 जागोन इ सुरपेटानिफ्राय रङियासिम ओमफ्राय रङियानिफ्राय हरनि 8:30 जागोन आरो ना स' जों थांना नेबाय थानोसै आरो ना दासो जालांबाय जों जिरायनाया गंसेबो ट्रेन फैयाखै दाबो ट्रेन नायनो नेगासिनो हाग्रायाबो ओइथिंजायसो दोननायाव जों दसे थांना दानायगोन एसेबां गोबाव उनाव ट्रेन फैयोब्रा
स्टेसनाव ना खै मिनिटनि उनाव ट्रेन फैगोन जों इखो दायो नायनि दे फार्स्ट ट्रेना फैजेनबाय आं देखायनानै ओमफ्राय खै मिनिट थानानै ट्रेन फैयो नायथारनि आधा घन्टा लायोना 15 मिनिट लायो नै इदि फैबाय आरोना फार्स्ट ट्रेन बियो थांबायबो दे नायदो नै टाइमा दा बेसेबां जाखो 5:30 आरोना 5 मिनिट नांबावगौमोन 25 हमबानो जाबाय दे इनाव साननै खै मिनिट उनाव ट्रेन फैयो गाइस फाइनालि ट्रेना नै टाइमा बेसेबां जाखो लायो दहाय 25 जादोंमोन दे 10 मिनिट जाबाय दे मानसिफोरा बुङोमोन आरोना 15 मिनिटआव मोनसे गंसे फैनानै 15 मिनिट जास्लाबैयावनो फैमारबायलै प्रुफ जाबाय दिनै फाइनालि ओइ माल गारिसो दे 15 मिनिट जास्लाबैयावनो सफैबाय आरोना एसे नांगौमोन 15 मिनिट जानो कारेन्टजों सालायदों बै खर'खौ नायलायनो खेबसानायखौ नुनानै थानो हाथारला फैथारबायो नै जादों गैला थांदों न'आव थांदों मोनाबाय बिसं दा आन्दायनानै न' मोनहैयाबासो जा किउट खालायनायलाय सोखो मोखो जालि जाहैबाय अनजानायखाय जाबाय दे जोङो दायो टिकेटखौ लाहैनोसै ओमफ्राय मोनासै जाहांबाय आरोना ओरै बारलांनो हागौमोन ओमफ्राय नै ट्रेनाबो लाखिना थाबायना आरो बारलांनाया बेसेबां सेफटि नङा दे बारियानो मोजां अके मोनफैबाय आरोना दायो नै टिकेट लाग्राथिं बेहायनो अबा दाबो टिकेटखौ होआखै आसरितलि अके लोगोफोरनो दासो नैनिफ्राय आङो टिकेटखौ दानना लाना फैबाय दे ओमफ्राय नेगासिनो आरोना आधा घन्टासो नेबावनांगोन एसे मोनाबायबो नेबावनोसै माथो खालामबावनो ना एकदम नै दासो सफैबाय आरोना ओरैबायदि भिर मानसिफोराना अम्बुबासि मेला जाबाय ना गुवाहाटियाव कामाख्यायाव ना बेनि थाखाय ओरैबायदि भिर आथिंबो जायगा गैया आं माने भिडिअखौ लास्टावनो दासो गाखोनायखौ दा आं रङियाव सफैखाबाय आरोना बिदि ओरै बारलांनांसिगोन जों दायो बै साइडनि मोनसेथिं थांनोसै जोंनाथ' माबायावसो नालाय ट्रेना हरनि 1:30आवसो नालाय ओमफ्राय जोङो नैथिं गाखोलांनांसिगौ दे जा गोजौ गरमथारबो मेंजोब्बाय आरोना ओरै गाखोनानै ओरै ओमफ्राय ओरै जिरायना थाहैसै हाला थिखांनो थ' गोलोमजोब्बायबो मानसि माखा एस' ओरैखौलाय माबोरै लांबावगोन जोंलाय दालाय ओइ इयो कर'ना हारसिं हानाय नङा खोमालै गिलिरथार इयो एसे हमफालाय एसे हमफा जा थियाखालै र' दे आं एसे लाखिथ'नि बाख्लायनाया एसे खस्थ' माबा जायो र' इ जायो जिरायनो ओइ खाट्रा मानसिलै मानिनांगोन ओरैबायदि मानसि कर'ना मेंबाय नामालै कर'नानि ट्रलिया नै ओरैबायदि सानै बिसना बबायानो हराव उन्दुनो थाखाय मोनसे आरोना जों दायो सेकेन्ड क्लासनिलै जिरायनो हायो इयाव बिराद मोजां बाथरुम साथरुमबो दंखायो एकाउन्टसो जिरायबाय दे ओमफ्राय जोङो नैबे जिरायबाय मानसिफोरा बांद्राय गैथ'आ दायो सेकेन्ड क्लासनि मेंजोब्बाय आरोना बेयावनो नेना थानोसै हरनि 1:30 ट्रेना सयआवनो जोङो रुटि सुटि बानायना लाबोखादोंमोन न'निफ्राय ओमफ्राय बेखौ दसे थाना जानोसै जानानै नेबाय थानोसै आरोना ओमफ्राय ट्रेनखौ दा गाखोनांसिगोन हराव मोनफैबासो जों बेखिनियानो ओरै मानसिफोरा ओरै दंजोबो ओरै बाथरुम टयलेट बिराद मोजां दंखायो आरोना ओरै सिगांनि बसआ जोंना बांद्राय लाया दे इयाव फैबाबो बिराद खम लायो ओरैनो सासेयाव जुदि जोंनिखौ जों थागोन नालाय ओरैनो 90-80सो लानो हागौ बेबायदि फाइनालि हारमुथि मोनफैबायना अके दायो सफैबाय आरोना बिराद खस्थ' बेसेबां जाखोलाय मैया इमान हरनिफ्राय फैबाय 11टायाव सफैबाय आरोना बिदि ओमफ्राय नै जों थानाय जायगाया आं खिन्थानि ओरै सिगाङाव बिदि दं दे ओरै गार्डेन सार्डेन दङ ओमफ्राय ओरै वाल गोजा दे ओरै साइडथिं दैमा दङ आं उनाव खिथिबाय थासिगोन ओमफ्राय नैयाव जोङो बेग माहायाव दोनबाय आरोना बिदि इयाव रेस्ट लासिगोन जों दसे स' बेखिनियानो दिनैनि भिडिअ ओमफ्राय आपडेट होबाय थासिगोन आरोना